खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो मोनाबिलिनि माखासे गोनां खौरांफोरखौ लाना फैदों नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दासिमनि माखासे गाहाय खौरांफोरानो जादों बिटिआरआव बिगियान आरो अख्रांमा सोलोंथाइखौ दावगाहोनो थाखाय बिटिआरनि सा 10 फरायसाफोरा भारतनि अख्रांमा बिजिरसंसालिफोरखौ नायगिदिंहैदों। थांनाय 25 मार्च खालि अख्रांमा बिजिरसं आरो नायबिजिरनायाव भारतनि दावगानायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय नीलेश एम देसाईनि दैदेननायाव आरो विल्सन हसदानि नुजाथिनायाव आहमेदाबादाव थानाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन स्पेस एप्लिकेशन सेन्टार इसर'आव दावबायहैदों आरो दिनै गुजरात साइन्स सिटीआव दावबायहैगोनखौ मिथिनो मोननाय जादों। बिरफुं सरगयारि मुंनि सासे सुबुंनि रांनि बेगआ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। मैया बेलासि समनि 2 रिंगासो समाव बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बिरफुं सरगयारि मुंनि सासे सुबुंनि रांनि बेगआ गोमादों। 3,000निबो बांसिन रांजों लोगोसे गावनि नांथारगौ डकुमेन्ट जेरै एटिएम, पान कार्ड, आधार कार्ड, गारि लाइसेन्स आरो गुबुन गुबुन डकुमेन्टसफोराबो गोमानायखौ मिथिनो मोनदों। गावनि आंगो बिहावनि न' थामहिनबा कक्लाबारि गामिनिफ्राय 128 नं भुटान थांनाय लामानिफ्राय बरघाग्रा गामिसिम थांबाय थानाय समाव लामायाव गोरोन्थियै गलांनायखौ फोरमायदों गोमाजानाय सुबुं। बिरफुं सरगयारिया डकुमेन्ट्सनि अनगायै रांखौ लाखिनानै गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ मोनफिननो लुबैदों गोमाजानाय सुबुं बिरफुं सरगयारि बिथाङा बेनिखायनो जानबुं अनजिमा 7099133317 आव सोरबाफोर मोनदोंब्ला खौरां हरनो थाखाय आरज गाबदों गोमाजानाय सुबुं बिरफुं सरगयारि बिथाङा। नेरि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि राजेन बर'नि अबथिरायै हरखाबै रुंसारि जानायाव पानेरि दख'रा एबसुआ गोथौ दाहा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। दानि सोलिफु थासारियाव रायजोआव खौरांगिरिफोरनि गुलि गावनाय जाथाया जेबो गोदान बाथ्रा नङा। बेखौ बुंफिननो थाखाय बावैसो जालांनाय गुबुन मोनसे जाथाया खौरांगिरिफोरनि गासै बेंखनखौनो सोमावग्लुंहोदों। मख'नो गोनांदि गुवाहाटीआव एपेक्स बेंकनि सामलायगिरिनि हेंथायै खौरां बुथुमनाय समाव गागि खौरांगिरि आरो गुवाहाटी प्रेस क्लाबनि लोगो सुजुगिरि दिलबर हुसेन मुजुमदारखौ बेंकनि सामलायगिरि बिथोनगिरिया सिङाव लेंहरदोंमोन आरो फाव फान्दायगिरिखौ हमनानै पुलिसआ खानाय जाथाया सोंखारिजाथाव। बे बिथिङाव आफकु कार्बि आलं जिल्ला कमिटिनि आफादगिरि सामसिं ख्र आरो नेहाथारि धर्मेन्द्र खाख्लारिया खौरां बिजोंनि फोसावनायाव मोनसे प्रेस रिलिजआव डिउटियाव थानाय खौरांगिरि आरो गुवाहाटी प्रेस क्लाबनि लोगो नेहाथारि दिलबर हुसेन मुजुमदारा गोसोबादियै हमनानै खौरांगिरिखौ खानाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। दारागुरि गामियाव लुफुंनाय कमिटिनि न'ब्लांखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। कमिटिनि न'ब्लां गैयाब्ला गामि ओनसोलाव मेल मिटिं खालामनो उसुबिदा जायो। बेखौ नोजोर लाखिनानै रायजो सोरखारा गासैबो बियाबफोराव कमिटि न'ब्लांखौ लुफुंनानै होगासिनो दङ। बेबायदि कमिटि न'ब्लाङानो गसाइगावआव बियाबनि सिङाव थानाय जारागुरि गामियावबो लुफुंजाबाय। बे न'खौ दिनै गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि आरो जमदुवार बियाबनि लोगो टिसिएलसिसिनि मासिगिरि नितुन बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बिसायख'थिनि सिगांनो बिटिआरआव बिसायख'थिनि गोख्रों बारहुंखा बारनायखौ जोङो नुगासिनो दङ। थिग बेबायदिनो 2005 मायथाइनि बिटिसि भटार फारिलाइयाव फेरेंगा बसुमतारीनि मुं गैया बेनिखायनो बियो फरेनार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। रां होगोन होननानै थगायनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाहोनाय पुर्न मोसाहारिया दिनै इउपिपिएल दोलोआव फैफिनबाय होनना खौरां मोन्दों। बावैसो सान सिगां जमदुवार बियाबनि सिङाव थानाय सेंमारि गामियाव बिपिएफ दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ
दोलोनि माखासे मावथिफोरा पुर्ण मोसाहारि मुंनि सासे सुबुंखौ रां होगोन होननानै थगायनानै BPF दोलोआव जयनिं जाहोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे पुर्ण बसुमतारिया दिनै UPPL दोलोआव फैफिनबाय। बिथांजों लोगोसे BPF दोलोनि सानै सोद्रोमाफोराबो दिनै UPPL दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दिनै गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जमदुवार बियाबनि लोगो TCLCC मासिगिरि नितुन बसुमतारि बिथांमोना बरायनानै लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।